Ini udah lagi sosial din ada memang jadi yang putih yang kita baik oमफ्राय आङो लाइफआवहाय आं बेबायदि सेलेब्रेट खालामगासिनो दिनै आङो आंनिनो जेनेबा फंबाय सासे बायदि आं सानना लाबाय नैबे जोंनिनो बिदिनो आङो दिनैहाय आंनि लाइफआव फार्स्ट टाइम आङो बार्थडे विशेस खालामजाबाय दा बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि फंबायानो जाहैबाय दिपेन दिपेन ब्रह्मनिसिम गोसो गोरबोनिफ्राय हाजार हाजार साबायखर बावनाय थाबाय दिनै आंनि थाखाय बेबायदि आंनि गोथार जोनोम सानाव आंखौ बेबायदि विशेस खालामनायनि थाखाय आरो Thank you. बेबायदि आरोखि खुनु रावबो मानि बेबायदि आंनि जोनोमगिरि बिमा बिफायाबो आंनो बेबायदि विशेस खालामाखैमोन दा आङो दिनैहाय फैयै फैयै नैबे 40 इयार्स आरो 40 इयार्स बे टाइमाव आङो दिनै गासिबो आंनि इमसननि गोजानाव बा बिब' बिबाजैफोरखौ लानानै आङो दिनैहाय न'खर मोनसेनि बायदि आङो दिनै आंनि बे माबायाव केकखौ होनाय जासिगोन आरोखि ना दा बिथांमोननि फंबाय बिनानावफोरनि गासैनिबो अननायखौ आङो गोसो नाजावबाय दा आंनिफ्रायबो नोंथांनो हाजार हाजार साबायखर बावबाय आरो Thank you. Thank you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Kita di happy birthday to you. Lagi pwede upo sama niya. Thank you boleh, thank you. Thank you, Mami. गोलोमफ्रुजोबनाय नै आंल' नङा बयबो गोलोमफ्रुदों मानो होनोबा जोंहा जुम्बा मोसादोंमोन जुम्बा मोसाखांनानै रेस्ट लानाय जायाखै आब'नि केकखौहाय माने थाब हानाय जादों आरो जोंहाय टाइमाबो सर्ट ना रेस्ट लाबावबाथाय आरो गोबाव जायो बेनिखायनो मोसाखांनाय लगे लगेनो हानाय जादों आरोना केकखौ दा बयबो केकखौ जानो नेलायगासिनो दङ ओमफ्राय जोंना सासे लोगोआ केकखौ रानगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि केक जायो बयबो केक राननायावनो बिजि जानानै दङ आंबो लायनोसै केकखौहाय जानोसै आंबो एत्थ' खस्थ' खालामबाय मोसानानैहाय आरो एसे सरबि बारायबावसैसो आरो केक जानानै जोंना आब' बार्थडे गार्ल दा केक राननायावहाय बेस्थ' जागासिनो दङ आंहासो होंगो दोंगोखाय आब'नो केकखौनो दौनो मोनाखिसै आरोना हारसिङै जिरायनानै जाबासो जादों बायदि मोनखायो आरोना जानायाथ' साइज गैखाथारा आंनि जानायाहाय रायखस बायदि जाखायो आरो आंना मोनजाफेरिनि जानाय बायदिसो आरोना No, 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 no.
दोनथ'बाय लोगोफोर बाय